बर'कछारि अनसाय गावहाय खुंथायनि नाजानायाव दैदेननायाव दिनै जोङो 7थि सुबुंखान्थि सान जोङो बेवहाय सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव खोब मोजाङै फुंनिफ्राय हाबाफारि लानानै जों खुंगासिनो दङ। जों खुंनो हाबाय। जों आसा खालामदों बे खुंथायनि जायनाखि मावनो हानाय खामानिफोरखौ रायजोनो जों मिथिहोथारनो जों नाजानांगोन। जों मिथिहोनो नाजादों। गासै जोङो 632 स्किम्स थांनाय 4 बोसोराव जोङो कारज'करि खालामनो हाबाय, इमप्लिमेन्ट खालामनो हाबाय। जे सुबुंखान्थि जेनाखि सान, बे सानाव जोङो आसाम सरकारखौ खावलायगोन थाबैनो जोंनि गामि फोसावनाय हाबाफारिखौ मावफुंना होयो। लोगोसे बियाब दानाय खामानिफोरखौ मावना होयो। सरकारा मावोब्लानो बे ओनसोलनि 10 लाखनिख्रुइ बुरजा बर' सुबुङा आरोबाव मोजां रोखोमैनो भारतनि उदांस्रिनि मोनफ्रोमबो हाबाफारिफोराव बाहागो लानो खाबु मोनगोन। आरो जोंनि बर' फिसाफोरा सोलोंथाइ बिथिङाव, रांखावरि बिथिङाव, जोंनि हारिमु बिथिङाव, गासै बिथिङाव जोङो आवगायनो निस्सय खामानि मावनो खाबु मोनगोन। समा जथेस्थ' जाबाय। 4 बोसोरा जथेस्थ'। नाथाय आसाम सरकारनि माखासे मावनो नाजानायाव जोङो एसेबाबो बिथांमोना मावफुङैखौ जों नुनो मोनदों। ओंखायनो जोङो बिथांमोनखौ गले खावलायबाय थादों। बिसेसकै डक्टर रनज पेगु, जोंनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार, वख'आवब ब्रह्म मिनिस्टार असम, बिथांमोनखौ खावलायबाय थादों जे समा थांबाय थादों। सम थानायावनो नैबे गोदान बोसोराव थाबैनो गामि फोसावनाय खामानिखौ खालामो, बियाब फोसावनाय खामानिखौ खालामो आरो हायोबा बिसायख'थिखौ खुंनांगौ। जेंनानि सायाव साउथ काउन्सिल आरो गवालपारानि बर' फिसाफोरखौ दासिमबो जोंनि काउन्सिलाव हगारहराखै। राभा आसाम अट'नमास काउन्सिलनिफ्राय बर' गामिफोरखौ डिनटिफाइड खालामाखै दासिमबो। बेवहाय आसाम सरकारा जोंखौ होनदों बे ओनसोलनि बर' गामिफोरखौ लाबोनायाव सावरायबाय थानांगोन। जों सावरायबाय थादों। बर' कछारि अनसाय गावहाय खुंथाया जोङो ग्रान्ट एइडनि गेजेरजों भेन्सार स्कुल आरो गभर्नमेन्ट स्कुलफोरनो बर' बिजोंनि जोङो रां एसे मदद होबाय थादों। बेजों लोगोसे बर' स्टुडेन्टस बिथांमोननो जों बोरै इनसेन्टिभ स्कलारशिप वान टाइम बोरैहाय होनो हायो, जों बेखिनिखौ नाजाबाय थादों। जों बे समाव 2024 मायथाइयाव उपेन्द्रनाथ ब्रह्म सोलोंथाइ बिथांखिनि हाबाफारिनि गेजेरजों जों गोबां सोलोंथाइ बिथिङाव हाबाफारि लादों। जेवहाय जोङो बड' लेंगुवेज लार्निं सेन्टार जों बेखेवदों। 8 गं जोङो सेन्टार जों बेखेवनो हाबाय। बेजों लोगोसे जोङो आसाम डाउन टाउन इउनिभारसिटियाव 73 जानाय स्टुडेन्टसफोरनो भेरियास कर्सेसआव जोङो फ्रि एडमिसन होदों। बेफोरनि गेजेरजों गोबां वान टाइम जायनाखि फाइनान्सियेल एसिस्टेन्ट मेरिटरियास स्टुडेन्टस फर हायार स्टाडिस जों होदों। बेफोरबायदि जोङो सोलोंथाइ बिथिङाव काउन्सिलनिफ्राय आवगायलांगासिनो दङ। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिय'थेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा स्ट्रक बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिय'थेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा। क'क्राझार सहरनि साखाथिनि खोदोमथलायाव थानाय जावा श'रुमजों नांजाबनाय फिजिय'थेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजिय'थेरापि डक्टर सिला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इन्जुरि, स्पन्डिलाइटिस, सेटिस पेन, जइन्ट पेन, स्ट्रेन एन्ड स्प्रेन, फ्र'जेन शोल्डार, पस्टुरेल कारेक्शन, पेडियाट्रिक पिटि, आफ्टार सार्जारि, माल्टिपल स्क्लेर'सिस, post lung infection, Parkinson's disease,
पस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स आरो स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो। आरो बे फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहरनि गेजेरावनो बेरामिनि न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं। जुदि नोंथाङाबो स्ट्रक बेरामजों भुगिनांना दंब्ला थाबैनो क'क्राझार सहरनि कोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेसन सेन्टाराव थांनानै फाहामथायखौ लानो हागोन। लोगोसे नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6001597629 एबा 9101439836 जानबुं नम्बराव कल खालामना थोंजों खौरां लानो हागोन।